खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थालायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायग्रोबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। फरायसाफोरनि फरायसालियाव थांनाय समा सोलायनो हागौ मानोना बांद्राय गरमनि बिदुंखौ नोजोर बोनानै सोलोंथाइनि मन्थ्रि डक्टर रनसबेगु बिथाङा गासैबो जिल्लानि फरायसालिफोरनि फरायसालियाव थांनाय समखौ सोलायनो हागोन होननानै गावनि टुइटनि गेजेरजों फोसावदों। बोथोर बिगियान बिफाना रायजोआव गरमनि बिबांखौ आरोबाव बांसिननायनि इसारा होदों। बेखायनो फरायसालियाव फरायनाय फरायसाफ्रा जाहाथे गरमनि थाखाय जेबो जेंना एबा उसुबिदायाव गोग्लैनो गोनां जाया बेखायनो गासै जिल्लानि बेंगिरिफोरखौ गाव गाव ओनसोलनि गरमनि थासारिखौ नायनानै बेनि सायाव थिरांथा लानो हागोन आरो फरायसालिनि समखौ सोलायनो हागोन होननानै गावनि टुइटनि गेजेरजों बे खौरांखौ फोसावदों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनसबेगु बिथाङा। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला दायो गरमनि थाखाय कामरुप मेट्र'आव फरायसालिनि समखौ सोलायनानै एलपि स्कुलनि समखौ फुंनि 7:30 रिंगानिफ्राय 11:30 रिंगासिम सोलायबाय आरो गेजेरारि थाखोनि फरायसालिनि समखौ फुंनि 7:30 रिंगानिफ्राय 12:00 रिंगा आरो गोजौसिन थाखोनि फरायसालिनि समखौ 9:30 रिंगानिफ्राय 12:30 रिंगासिम खालामबाय। सोलोंथाइनि मन्थ्रि डक्टर रनसबेगु बिथाङा जिल्ला बेंगिरिफोरखौ फरायसालिनि समखौ सोलायनो हानायनि खौरां फोसावनायनि उनावनो कामरुप मेट्र'नि फरायसालिनि समफोरखौ सोलायनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। सिंगापुरनि MP-1503 मुंनि गंसे जाहाजाव गिख्रंथाव अर खामदों। बे अर खामनाय माल रोगाग्रा जाहाजाव गासै सा 22 क्रू मेम्बारफोर दङमोन। बेनिनो सा 18 खौ खुनुरोखोमै बे गिख्रंथाव जाथायनिफ्राय भारतारि नेभि हान्जाया रैखा खालामनो हादोंब्लाबो नाथाय सा 4 क्रू मेम्बारफोरा जाथाय जानायनि उनावनो गोमानानै दङ। खुनुरोखोमै रैखा खालामनो हानाय जोखोम जानाय सुबुंफोरखौ मांगलुरु देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। मिथिनो हानाय बादिब्ला केरेला उपकूलाव जादों बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया। फैगौ बिटिसि बिसायख'थिखौ लानानै बिजेपि हान्जायाबो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खामानि मावगासिनो दङ। बिसायख'थियाव गुबुन गुबुन बियाबफोरजों लोगोसे जमदुवार बियाबावबो बिजेपि दोलोआ बिजाथि फसंगोनखौ नोजोर बोनानै जमदुवार मण्डल बिजेपि दोलोआ गोख्रों खामानि मावनायखौ नुनो मोननाय जादों। बेबादिनो मैयानि सानावबो कक्राझार जिल्ला बिजेपि दोलोनि नेहाथारि राहुल नार्जारिनि दैदेननाय आरो बिजेपिनि बानजायनायाव मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थाङो। जेराव बे जयनिं हाबाफारियाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गासै सा 100निबो बांसिन सुबुंफोरा बिजेपि दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथिदों बिजेपि दोलोनि नेहाथारि राहुल नार्जारि बिथाङा। खर'आव एसे जेंना गोनां जुनालि बर'आ थांनाय 27 मेनिफ्राय न'निफ्राय गोमानानै दङ। जुनालिनि फिसाय बिष्णु बर'आ मिथिहोनाय बादिब्ला जुनालि बर'नि खर'आ एसेबां थिग नङामोन आरो जुनालि बर'आ गावनि बिमानि न'आव थांनो होननानै ओंखारलांनायनिफ्रायनो न'सिम गिदिंनानै फैफिनाखै। जायनि जाहोनाव फिसायजों लोगोसे न'खरनि सोद्रोमाफ्रा गोबां जायगायावनो नागिरबाय नाथाय जुनालि बर'नि दिनैसिम जेबो उदिस मोनाखै। सावगारियाव नुनाय सुबुंखौ लामा सामा बहाबा नुबायोब्ला 8753862339 नङाब्ला 7086522171 बे जानबुं नम्बराव फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों दुखुथिया नखरा। हाग्रा बिफाननि मन्थ्रि एम रनजित बसुमतारी बिथाङा चिरां जिल्ला हाथिसार पिसिडिसिनि सिङाव थानाय बिएचसि कल'नियाव 56 लाख रांनि ड्रेनेज कम रड लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। बे अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव खेंफोरथि होनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा फोरमायथिदों दि हाग्रा बिफानखौ जों हमथानानै लाखिनो हादों जाय रिजार्भ फरेस्टखौ हाग्रामाया फोजोबस्रांनानै गावनि मुङै 3000निबो बांसिन साहा बागान खालामनानै लादों। नाथाय बिथांमोना थांनाय 17 बोसोर सोरखार सालायबोनायाव रायजो राजाफोरनि हानि जेंनाखौ सुस्रांनानै होनो हायासै। बिथांमोननो रायजो राजाफ्रा 17 बोसोर सोरखार सालायनो खाबु होदोंमोन नाथाय लाजिनांथाव बिथांमोना दासो हानि जेंनाखौ नायगोन होननानै बुंनाय बाथ्राया जोबोद लाजिनांथाव आरो बिथांमोना बेबादि बुंनो समाया। हाग्रामा महिलारिया थांनाय 17 बोसोराव 1623 नखरफोरनि हानि जेंनाखौल' फोजोबनानै होदों नाथाय जोंनि सोरखारा गासैबो हानि जेंनाखौ सरजाबनानै 3,32,000 सुबुंफोरनि हानि जेंनाखौ फोजोबनानै होनो हादों होननानै गोख्रों रावजों बुंथिदों हाग्रा बिफाननि मन्थ्रि एम रनजित बसुमतारी बिथाङा। बर'नि फिसा साबा लाइमोनफ्रा मेडेल देरहानो हादों। चिरां जिल्ला गेलेमु आफादनि बानजायनायाव खुंजानाय दुलाराय अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट बक्सिं चेम्पियनशिपआव फुंबिलि बसुमतारीया सनानि मेडेल, फैलाव बसुमतारीया सिलभार मेडेल, जुनियर बसुमतारीया ब्रन्जनि मेडेल आरो देरहासात बसुमतारीया ब्रन्जनि मेडेल आरो गुबुन सासे आगोमा बसुमतारीया ब्रन्जनि मेडेलखौ देरहानो हादों।
सासे उन्दै हिन्जावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामग्रा साथाम दुथां सुबुंफोरखौ खानो हाबाय गसाइगाव पुलिसआ। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय 7 जुनाव सासे उन्दै हिन्जावसाया गसाइगाव सोहोराव फैनाय समावनो साथाम दुथां सुबुङा गंसे इ-रिक्सायाव लांखारनानै सिमुलतापुर चन्द्रपुराव हानजायारि जिनाहारि खालामहैदोंमोन। बेनि उनाव हिन्जावसाखौ गामिनि मोनसे लांदां जायगायाव हरनि समाव गारनानै गालाङो दुथां सुबुंफोरा। हिन्जावसाखौ हुस गैयै थासारियाव गामिनिनो सासे सुबुङा गोग्लैना थानायखौ नुनानै नखरनि सुबुंनो खौरां हैनायनि उनाव बे जाथायखौ लानानै दायनिगिरि साथाम सुबुंनि हेंथायै थानायाव केस थिसननायनि उनाव पुलिसआ संदाननानै बे दुथांफोरखौ हमनो हायो। हमजानाय दायनिगिरिफोरखौ जाकिर हुसेन 19 बोसोर बैसोनि, आलम आली 19 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासेखौ आमिर हुसेन 18 बोसोर बैसोनि होननानै सिनायथि होदों। काछाराव 45 कौटि रांनि याबा टेब्लेटफोर बोखांनो हादों। सिलचर जिल्लानि काछार पुलिसआ मोनसे अपारेसन खालामनायनि गेजेरजों बेरेंगा आरो रामनगराव गंसे ट्राक गारियाव संग्रा गेसनि टेंकि सिङाव सोनानै लाबोखुमानाय समाव 45 कौटि रांनि 1.5 लाख याबा टेब्लेटफोरखौ बोखांनो हानायजों लोगोसे याबा टेब्लेटजों सोमोन्दो थानाय दायाव 4 सुबुंखौबो खानो हादों काछार पुलिसआ। बिजनी कावाटिका दुलानि दैमानि दालां सेराव सासे सुबुंनि गोथै सहखौ गोजावना थानाय थासारिनिफ्राय बोखांनो हादों। ओनसोलनिनो सुबुंफोरा बे गोथै सहखौ नुसननायनि उनाव पुलिसनो खौरां हरनायनि उनाव जाथाय जानाय जायगायाव थांनानै पुलिसआ बोखांहैनाय खामानिखौ मावहैयो। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला जिउ खहा जानाय गोथै सहखौ बिजनी कावाटिकानिनो महिबुल इस्लाम 30 बोसोर बैसोनि होननानै सिनायथिनो हादों। नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला महिबुल इस्लामआ थांनाय समबाराव न'निफ्राय बङाइगाव सिभिल हस्पिटालाव थांनो होननानै ओंखारबोदोंमोन, नाथाय मैया हरखाब बिजनी कावाटिका दुलानि दैमायाव गोजावनानै थानाय थासारियाव बोखांनो हानाया ओनसोलनि सुबुंफोरखौ बयखौबो सोमोनांहोदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।